आं जोंनि बे उदालगुरिनि आंनि मुङा उदांसा बसुमतारी आरो बे आंनि फिसाला दानबीर बसुमतारी दाख्लै बावैसो बे थांनाय मासनिफ्राय जिबादि गन्डगल जालांदों मोनसे भिडिअ आरो गोबां फट' भाइरेल जालांनाय आंनिनो बिसि प्रिजिला बसुमतारीया बेबादि गन्डगल जादों सोरबा सासे गुबुन हारिनि मानसिजों दा बिथांनि सिनायथिखौ जों मोजाङै मोनजोबाखै जोंहा बे प्रिजिला आंनि हिन्जावा बे मिथियो बिनिफ्राय गन्डगल जाखांनायनि उनावबो आंनि न'खर गावसिनि न'खर ज' लोगो जालायनानै बे हिन्जावखौ लेंहरफिननानै खोथाजों खोथा एग्रिमेन्ट जालायखाबायमोन जे मिलायना थासिगोन गावबो टाइम बिबाय मिलायना थाहोनो थाखाय टाइम नांगौ ज' थाबाय मास मोनसेसोआनो थाबाय बिनि उनाव मा जाबाय बे हिन्जावा दसे दसे फिसालानि मबाइल मोनबानो दसे दसे चान्स मोनबानो दसेनो SMS खालामफिनो दसेनो कल खालामफिनो गाव मा कन्डिसनाव दं बबेहाय दं बोरै दं बेखौ बै दुस्थ' मानसिनो बै उदखारिनो जेब्लाबो सेक्रेटलि खिथाहरखोमाबाय थायोमोन बिनि उनाव बिदिनो गन्डगल जायो नों माथो मिलायनो होननाया मिलायाखै मालाबा रायदों मालाबा धमकि होफ्लांदों आंबो मालाबा सहायनो हायि जादों खिन्थु बियो जेब्लाबो बैजों लिंक थाबाय थायो गाव बुंदोंमोन गावहा मबाइल गैला सिम गैला जोंबो गावनि आखायाव जेबो गैमारा खिन्थु फिसालाया जेब्लाबो मबाइल गंसे फिसालानो होयो आं जेरावखि थाङा खबर लानो थाखाय न'नि मबाइला बेखौनो लानानै गाव बोरै दं गाव बोरै गैया आरो बे नाम्बारखौनो हरनानै बेजोंनो बिसोरो SMS गेलेलायबाय थायो खबर लालायबाय थायो बेयावनो रागा जोंलायनाय जानानै गाव बेयाव थाला होननानै आखौ गुबुन फारसे थांबाय फिसालाखौबो हरफाबाय फिसालाखौ हरफानानै गाव स्कुल लांलाय लाबोलाय खालामथोंसै होननानै गावनि आखायावनो हगारबाय फिसाखौ अब्ला मा जाबाय बिदिनो खैदिनमान सोलिनानै आरो गाव मोनसे नाम्बार एक्टिभेट खालामलायबाय बे नाम्बारखौ गावनि एकाउन्टफोरजों लिंक दं होननानै एक्टिभेट खालामदों खिन्थु बै सासे बिनि दुस्थ' मानसिया बे मबाइल नाम्बारखौ आरो गावनि वाट्सएप ग्रुपाव लगायलायनायखौ जों फोरमान मोननानै बेयाव आं बेखौ बादा हैदोंमोन गावनि हिन्जावखाय दाबि धमकि होदोंमोन बेयावनो बे न'खराव खिथाहरबाय लामा सामा बुदों हटेल रेस्टुरेन्ट मानि आंखौ अयथासार खालामदों ओइदिना फिसालाखौ आं स्कुलनिफ्राय लानानै हैनोनो सोंदोंमोन खिन्थु बे मबाइलनि खोथाखौ लानानै सिमनि खोथाखौ लानानै आं बादा होदोंमोन जे बिदि खालामनाङा लिंक लानांला होननानै बेयावनो अखानायै सानदे खालि गथ'खौ आं लायबाय गथ'खौ दिनै सानसे आं लानि बिमाजों न'आवनो थाबाय थानाय जायो होननानै आङो गथ'खौ लायबाय जाहोबाय लोंहोबाय बेरायनो लांबाय सानसे लाबाय आं लोगोसे बिनि उनाव न'आवथिं बेनो बिमानो गथायनो थांबा बिमाया खारलांबाय उनाव मिन्थिबाय बे बिमायनि फिसाजोआ लाना दंहैयो दायो फिसाखौबो नांला आंजोंबो गोरोबला बिदि जानानै बिसिनि न'खरनि मानसिया होला गोरोबला बिसोरो होननानै लाना थांबाय खिन्थु फिसानि खाथिराव आं दाबो बेखौनो हास्थायो बयबो रायजो राजाफ्रा अननानै बा बिथांमोनखौ जाय बिमाखौ सासे फिसानिफ्राय बिमाखौ बोखारनो नागिरदों बिसोरो मानबता हिउमेनिटि ग्राउन्डआव बिमाखौ थिनहरो बिमाया फैफिनो गोरोबफैफिनो आं बेखौनो लुबैयो बे ससियेल मिडियानि गेजेरजों गासिबो रायजो राजाफोरखौ आंनि थाखाय आंखौ हेफाजाब होनो थाखाय गुरैयै खावलायहरो